खुलुमबाय तो नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोनां बाथ्रा बुंनो नागिरदों तो बेनो जाहैबाय बीटीसी जि एलपी आरो यूपी नि जि रिक्रुटमेन्ट तो बाथ्राया जाहैबाय बेनि जि मेरिट लिस्ट बेखौ जानुवारि दानावनो होगोन आरो जानुवारि दानावनो माने बिनि एपइन्टमेन्टखौ रानगोन तो गुबै बाथ्राया जाहैबाय जाय बिथांमोना बे डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेशन खालामबाय थादों बिथांमोना कमिटि दाना होदोंमोन बे कमिटिनि मेम्बारफोरा जायनिखि निउसनि केन्डिडेट बिथांमोननि निउसनि जितु माने इउडाइस कोड बियो मेचिं जायाखै तो जाय बिथांमोनखौ कल खालामनानै बुंदोंनो फैसा बिदों 2 लाख थाखा बिदों होननानै खोनादों थारैनो जुदि बे 2 लाख थाखा बिनाया जुदि नंगौबा बियो माने जायनिखि जेन्युइन केन्डिडेट जायनिखि मोननो माने एपइन्टमेन्ट मेरिट लिस्टखौ नेगासिनो दङ बिथांमोना बन्सित जानो थांगासिनो दङ ओंखायनो जाहाथे बे भिडिअखौ एकदम शेयार खालामनानै होयो आरो बीटीसीनि इएम एडुकेशन डिपार्टमेन्टनि इएम रवि राम नार्जारी बिथांसिम जाहाथे सहैयो थारैनो जुदि बे 2 लाख बिनाया निउसनि केन्डिडेटनिफ्राय जुदि 2 लाख बिनाया जुदि नंगौबा खिन्थु बिराद दुखुनि बाथ्रा जाहैगोन आरो एकदम बन्सित जागोन जायनिखि मोननो गोनां एकदम माने नेगासिनो दंमोन थारमाने एपइन्टमेन्टखौ थारमाने बिथांमोना मोनगोन होननानै आसा खालामबाय थादों तो बिथांमोना बन्सित जागोन आरो बेखायनो शेयार खालाम बे भिडिअखौ गोजोनथों।